खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव साफ्रोमबो रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार माखासे इम्पर्टेन्ट आपडेट नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों। नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन। थाम्बनेल आरो टाइटेलाव एसेब्लाबो आं नोंथांमोननो फोरमायना होदों, थेवब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ नायजोबोब्ला गासैबो कमप्लिटलि बुजिजोबगोन। नैबे आपडेटआ जोबोर साननो गोनां आपडेट। जोंनि भारत हादराव जे पाकिस्तान आरो भारतनि गेजेराव जे सोमजिबाय थानाय दाङाबाजि, नैबे दाङाबाजिनि बा हरखाबै माब्ला समाव पाकिस्तान आरो जोंनि भारतजों इन्डियाजों दावहा जानो हागौ नामा? दा जानायनि गोबां चान्स नोंथांमोनाथ' गोबां निउसनि गेजेरजों गोबां ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ। दा बेखौ नोजोर बोनानै भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा मोनसे वार्निं होखादों जे बाइचान्स जुदि थारैनो गमामायैनो जुदि दावहाया जुदि जामारोब्ला बबे समाव जागोन बेखौ खोन्थानो हाया। जुदि बाइचान्सआव जुदि जायोब्ला जोंनि रायजो राजाफ्रा बा जोंनि सुबुंखान्थिफ्रा, जों भारतारिफोरा माबायदि सांग्रां जानांगौ आरो बोरै सांग्राङै थानांगौ, बिनि माखासे साइलेन्ट गाबोन 7 मेआव गासैबो आरक्षी बा पुलिस बिफानखौ, रैखाथि बिफानखौ ओनसोलाव गिदिंनानै, गावनि एरियाफ्राव गिदिंनानै बा गामि गामि गिदिंनानै माखासे साइलेन्ट दामनायनि जे मोनसे हाबाफारि दङ, बे साइलेन्टखौ दामनाय जागोन बा जों सुबुंफोरखौ सांग्रांथि होनो थाखाय, बा दावहाया जुदि बाइचान्सै गमामायैनो जामारोब्ला जों माबायदि सांग्रांथियाव थानांगौ बिनि माखासे ट्रेनिं हिसाबै बे साइलेन्ट गाबोननि समाव दामनाय जागोन आरो। नोंथांमोना जुदि सोरबा मिथियाखैब्ला नोंथांमोना मोनथिनानै ला। बे आपडेटआ जोबोद इम्पर्टेन्ट आपडेट। बयनोबो शेयार खालाम, बयबो मोनथिना लानाया मोजां जे बाइचान्स जुदि सोरबा मिथियाखैब्ला मेक-ड्रिल होननानै बुंदों। बे ग्रिलआ जुदि बाइचान्सआव बे हरना जुदि दामफैयोब्ला गामियाव थारैनो मा जाखो होननानै गोबांफ्रा सोमखिगोन आरो सोमोनांगोन। बेफोरबायदि सोमोनांथावना जुदि बेल गाबोब्ला, हरन बा साइलेन्टफोर गाबोब्ला जोंनि गोसोआव गिखांनाय मोनगोन जे बे बेला मानो आफोद जादों। बेखायनो बयखौबो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ सांग्रांथि होदों। नोंथांमोननो माबायदि सांग्रांथि होदों आं बेवहाय स्क्रिनशटनि गेजेरजों मानि थाखाय बे साइलेन्टखौ दामनाय जागोन नोंथांमोननो आं बेयाव फारि फारि माखासे नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा मा फोरमायदों नोंथांमोना नायनानै ला। आं फरायथिं मार्क ड्रिल एबा साइलेन्टखौ मा समाव दामनाय जागोन बिनि माखासे क्राइटेरियाफोर बेहाय रोखा लिरनानै होखादों। दा फार्स्टआवनो दङ हवाई हमले की चेतावनी देने वाले सायरन का संचालन। जेब्ला अख्रां दावबायमाजों दावहाया जानोसै बे समाव साइलेन्ट दामनाय जागोन। दा बिनि सांग्रांथि। आरो नेक्स्टआव दङ हमले की स्थिति में नागरिकों और शत्रुओं को अलग करना। जेब्ला दावहा थिलिनिफ्राय दावहा जाफुबाय थानाय समाव माखासे सादारन सुबुंफोरखौ आरो फरायसुला उन्दै गथ'फोरखौ रैखाथि जायगायाव बा दावहा थिलिनिफ्राय बोखारनाय बा रैखाथि जायगायाव दोनहैनाय, बिनि साइलेन्ट दामनाय जागोन। आरो नेक्स्टआव दङ हवाई हमले के दौरान ब्लैकआउट यानी लाइट बंद करने का अभ्यास। जेब्ला अख्रां दावबायमाजों दावहाया सोलिगोन, बे दावहा सोलिबाय थानाय समाव खोमसिखौ बोरै लाबोनांगौ, खोमसियाव गाव बोरै थाखोमानांगौ, बा लाइट खोमोरनानै खोमसि खालामनायनि माखासे हुदा बा अयभास खालामनायनि साइलेन्ट दामनाय जागोन। आरो नेक्स्ट दङ दुश्मन के विमानों से बचाव के लिए संयंत्रों के थनके और छुपाने के ट्रेनिंग। जेब्ला सुथुरनिफ्राय गावखौ रैखा खालामनो बा गावखौ दोनखोमानो, सुथुरनिफ्राय जेंनायाव गोलैनायनिफ्राय गावखौ सिखोमानो थाखाय बा सुरक्षित गावखौ रैखाथि खालामनो थाखाय बेहाय माखासे ट्रेनिंनि साइलेन्ट होनाय जागोन बा दामनाय जागोन। आरो नेक्स्ट लास्टआव दङ हमले के संभावित स्थानों को खाली करने का
रिहार्सेल जेब्ला दावहाया थारैनो जाथारनोसै नोंथांमोना दावहा बुजिबाय जाथारनोसै जानांगौ। समाव थ' जेब्ला बे दावहा थिलिखौ बायचान्स खालि जुदि खालामनाय बा थारैनो माखासे साइलेन्टआ दामोब्ला सुबुं सोरबा जुदि खान्थिफोरखौ मोनथियाखैब्ला बोखारनानै माने गोबां जाय माने दावहा जागोन सोंखिनो जायगा हागौ बे आरो जायगाखौ खालि गिखांनाय फैनो हागौ खालामनायनि जे माखासे मानो रिहार्सेल बा हरखाब बेवहाय बेफोरबायदि फोरोंथायनि साइलेन्टआ थाखाय गाबखो साइलेन्ट दामनाय बे जागोन बेहाय दोला मानो गाबदों गासैखौबो रोखा बेखौ रोखा माने माखासे गिनाय मोनगोन। क्राइटेरियाफोरखौ बेखायनो भारतनि नखर बयखौबो मन्त्रि अमित शाहआ फोरमायनानै सांग्रांथि होखादों थानो बा थाखाय लिरनानै होखादों। भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा गासैखौबो सांग्रांथि थानो थाखाय बे वार्निंखौ होदों बा चेतावनीखौ होना दोनखादों आरो। थ' नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ गाबोननि दिनाव 7 मे 7 तारिख मे खालि बे साइलेन्टआ दामनाय जागोन आरो गासैबो एरियायाव गासैबो ओनसोलाव गामि ओनसोलाव माने पुलिस बिफाना रैखाथि बिफाना बे साइलेन्टखौ दामनाय जागोन। नोंथांमोना थारैनो बुजिब्लायब्ला बिनि सायाव मा फोरमायनो सानो आरो खनसे लाइक खालाम भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनबायब्ला खनसे लाइक खालामदो भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बयबो मिन्थिना थायो जों गासैबो रायजो राजाफ्रा जों मिन्थिना थानाया मोजां नङा होमब्ला दाथ' नै माब्ला समाव मा जागोन बेखौ रावबो मिन्थिया नालाय बेखायनो बे आपडेटखौ नोंथांमोननो शेयार खालामनाय जाबाय।